नांगौ होननानै सोमावसारदोंमोन नङा होमबा सोमावसारनायनि गेजेराव माखासे बर'फोरा जिउ गारबाय माखासे बर'फोरा दानथार जादों सुथार जादों बिनिखाय दा जोङो मोनफ्रोम न'खरनो हाग्रामा महिलारिया जेबो थुलुंगा होफैयाखै बिनिखाय जों गासै बर' रायजोफोरा बर' थैनाय न'खरफोरा फैनानै दिनै धरनाखौ लाफैदों बिनिखाय बिनि उनाव बिथांमोना जुदि बिब्दिनो सरकारा जुदि दालाल खालामोब्ला जों खुनु दिनै रेहाय होआ बिथांमोनखौ आरो माखासे जों धरना लाबावगोन मानो होनबा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव माखासे बर'फोरा दानथार जादों सुथार जादों बिनि गेजेराव बिराद आलानि न' सावजादों बिथांमोना जेबो जोंनि फारसे सुंनो हायाखै 15 बोसोर जालांबाय हाग्रामा सरकार लागासिनो दङ दासिम बर'फोरनो थाइसे फैसा बा सानैसोनो होदों बिथांनि बिपिएफ सरकारनि रायजो राजानो आरो खाफाया माने बिपिएफ खालामैफोरनो फैसा होआखै बिथांमोना बेनिखाय जों दा दिनै बि 28 फेब्रुवारिनि 28 फेब्रुवारिखाय बेखाय जों माने धरना लादों आरो दा नांगौ बायदियै जुदि थाबैनो बिथांमोना सुफुंनानै होआब्ला जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव माखासे मुंख्लं जानायफोरनो बिनिखाय जों आरो धरना लाबावगोन आरो गोख्रोंनि सायाव गोख्रों खालामबावगोन बयनोबो मोनबा जों तितासो जोंनिया माबा जिउआ शान्ति जागौमोन जों इमान लाख टकानि जीबनखौ जों दान होदो सरकार जाथो माबा जाथो ना दा सरकार जालांबाय दा जेबो मोनाखै जोंखौ मानो होआखै खायफा मुंख्लङा जे मोनलांबाय बेराय थालांखो जोंखौ मानो बासिना गालांदो जोंसो माथिया जोंसो दानजादो गथ'आ गथाया दा बिबाय हारि जाना दोङो सिगां जिखिना दङमोन सम्पति बिबो गैला जों दा एकखौनो जों लानो हायाखै बा नाव बां बिटिसि सरकारा माखासेनो होबाय नोंथांमोन होआसै होमबा होआखै जों होआखै मोनाखै बे मानि थाखाय थालांखो बासि मानो फिसा खालामदो जोंखौ सोर बासि खालाम सोरबा होखो नेमान जाहा थैलांबाय बिदा फं ओइ नङा मोननायफोरनो सोर होदोंमोन ओइ हाग्रामाया होदो हाग्रामाया ओमफ्राय नोंथांमोनखौ नायासै हाग्रामाया नायाखै जोंखौ होआखै मानि थाखाय नायासै होआखै प्राइमारि हाबा मावै जाहा बिबिनांखासे थैबाय आबा प्राइमारि हाबा मावै जोंनिया बिबिनांखासे थैबाय दा मानो साखरि बाखरिबो होआ मोनसेबो हे जोंना शिक्षा बिद्या जाना दोङो IABA पास खालामना दोङो आंनि भतिजा लरा दोङो आंनि फिसाजो दोङो बेफोरखौ साखरिसो होगोन सारै जोंनि दा फैसाखौनो होआ मोननो गोनांखौनो होआ फैसाबा दा जोंखौ दुखु मोनगोन ना मा बुंबा दुखु मोनगोन बुंनाखाय हामा मोनगोन दा आरो गथ'फोराबो देसन बुंनो रोङा नों मानो बुंदो एरै मोनसे सानो आरो बुंलिया दे आरो आं बेनि दायनिगिरिखौ सोरखौ हमगोन दा हाग्रामाया होथोसै जोंखौ हाग्रामाखौ हमगोन दायनिगिरिया सोर हाग्रामाया होननांगोन हाग्रामाया जों सारखौबो सोंनो फैदोंमोन आरो हनेस्वरखौबो सोंनो फैदोंमोन सोरबा फैदोंमोन माबा खेबसेयावनो जाया खनसेयावनो जाया उनावसो जागोन बिसोर माबा खालामना होदो किस्ति खालामैसो होगोन बुंना हरबाय जोंखौ दा आरो बुंनो उपाय गैला जों थांखाबाय उनाव बेसेबां बोसोर जाखो दासिम बिथांमोना बेबायदि नोंथांमोनखौ होगोन होननाया होगोन देग्लाय फुजायाव दुर्गा फुजायाव सिगांनिफ्राय खालामाखैमोन जों खालामाखैमोन